हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव दिनै आङो नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा चिल्ड्रेन फेस्टिभेलनि जि भिडिअ आङो लाबोनो नागिरदों लोगोफोर माने बेयो जाहैबाय जा गथ'फोरनि फोरबो आरो जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि बानजायनायाव जोंहा नैबे सामार भेकेसनाव मोनसे थारमाने गथ'फोरनि प्रग्राम जायो आरोना लोगोफोर बे प्रग्रामा दिनै फैयै फैयै जोबथा दिन जाहैबाय दिनै मा होनना बुङो फाइनाल जि गथ'फ्रा नैबे जोंहा 10-12 दिननि गेजेराव जिखौ सोलोंबाय बे सोलोंनायनि जि आनजादनि जि रिजाल्ट बेखौ दिनै होनाय जागोन आरो बे फाइनाल प्रग्राम जागोन आरो बियो माबायदि जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आरो जोंहा दायो जि गथ'फोरखौ लानानै प्रसेसन खालामनो नागिरदों आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो दे अब्ला लोगोफोर आंजों फैफाबाय थादो
नोंनि समाय लानायफोरखौ मावफुंगोन नोंनि समाय लानायफोरखौ मावफुंगोन so prayer it's मा होनगोन बेखौ प्रेयारा जाबाय जों इसोरजों रायज्लायनाय दे जों इसोरजों रायज्लायनाय आरो जोंनि गोनांथिफोरखौ जोंनि नांगौथिफोरखौ बुंनाय गथ'फोर नोंसोर सोलोंबाय ना prayer means what we are telling to God what we did right we are telling to God our weaknesses right गथ'फोर खोनासंदोंना सोलाखै बिसोरो प्रेयार माने आरज माने इसोरजों रायज्लायनाय माने जोंनि गोनांथिफोरखौ जों इसोरनो फोरमायनाय जोंनि फिलिंसफोरखौ जोंनि दुरबलताफोरखौ जों हास'यिफोरखौ इसोरनो फोरमायनाय दे आरो listen दे listen जाबाय word of God says that what listen or hear to God or hear from God means you are doing what God is telling you to do listen एबा मोनसे गुबुन मोनसे आलादा close word with the listen जायखौहाय बाइबेलावहाय बांसिन बाहायनाय जादों hear होननानै listen wordखौ जों जोबोद खम मोनो खिन्थु बाइबेलावहाय listen नि बादै मा wordखौ बांसिन बाहायदों hear बे खोनासंनाय माने जोङो इसोरा जिखौ बुंदों बेखौ जों मावनाय बेखौ जोंनि जिबनाव खालामनाय बेखौ बुंदों so listening माला जायो in prayer we talk and when happens this listening happens when जेब्ला जोङो मा होनगोन इसोरनि बुंनायखौ इसोरनि रावखौ जों खोनासङो आरो इसोरनि बुंनाय राव बायदि जों खामानि मावो बा इसोरनि बुंनाय बायदि बाथ्रा बायदि जों सोलियो जिउ खाङो बे समावसो जों खोनासंनाय बे जायो जुदि जोङो आरज खालामनानै इसोरनो जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानैल' जुदि इसोरा मा फिननायखौ होगो बेखौ जुदि खालामाखैब्ला बेवहाय listening जाया बा listening जानो हाया listening doesn't happen or hearing doesn't happen when we don't do what God is asking us to do okay so आर'जआ जाहैबाय बेसिकलि आर'जआ जाबाय जोंनि मा होनगोन बेखौ इसोरनियाव गावखौ गथायनाय बा इसोरनि सहाय नागिरनाय it's a seeking help from God आर'ज or talk and listen means जोङो इसोरनियाव सहाय नागिरनाय जों इसोरनियाव सहाय नागिरनाय नै so CA क्लासावहाय बे वर्कशपनि समावहाय आंबो फार्स्ट दिना हरावहाय जइन जादोंमोन आरो बेवहाय टक TALK सोदोबखौ एखेबारे मोजाङै जोंनि सासे बुंथिगिरिया बेखेवनानै होदोंमोन T माने टेक टाइम टु प्रे एन्ड ओमफ्राय A माने बेयो मोनसे एक्सप्लेन होदों AHHHH माने रिलेक्सेसन नो टेक टाइम टु रिलेक्स विथ गड माने इसोरजों जोङो मोनसे जिरायनाय बा मा होनो बेखौ निजोम समय जों इसोरजों हगारनाय आरो बिनि उनाव L learn to hear or learn to read the Bible or so many things learn from God or learn from the Bible so बे बाथ्राखौहाय बेखेवनानै आरो जोबथा K keep a prayer time जोङो आर'जनि समायखौ लाखिनांगौ बा मोनसे आर'जनि समय जोङो बानायनानै लांगौ जोंनि थाखाय बे बाथ्राखौहाय बुंथिगिरिया बुंदोंमोन स' जोंहा मोनसे आर'जनि समय थानांगौ जों मोनसे प्लान थानांगौ जोंहा आर'जनि मोनसे प्लान थानांगौ आं दिनै मानि थाखाय आर'ज खालामगोन आंहा मा गोनांथि जादों स' we should know and we have a plan to pray जोंहा मोनसे प्लानिं थानांगौ जों प्रेयारनि थाखाय आं मानि थाखाय आर'ज खालामगोन मा समाव आर'ज खालामगोन माबोरै आर'ज खालामगोन सोरनि थाखाय आर'ज खालामगोन स' we should have a plan बुंथिगिरिया बे बाथ्राखौहाय बुंदोंमोन स' जोङो मोनफ्रोमबो सिचुएसनखौ फेस खालामनो जों मानसि जिउ जानायखाय जों मोनफ्रोमबो सिचुएसनखौ फेस खालामनो थाखाय मोनफ्रोमबो समयखौ जों फेस खालामनो जे मोनफ्रोमबो समस्याखौ फेस खालामनो थाखाय जोंनि थाखाय आर'जआ गोनांथि बेनिखायनो इसोरनि बाइबेला बुङो जोंखौ नोंसोरो आर'ज खालामफ्लाय नोंसोरो जिंगा दासियालासिनो बा गोनो गोथो गैयालासिनो without the anxiety just pray and be dependent to God उन्दै गेदेर बयबो फोथायनायफोरनि गेजेराव नुजानो हागौ बा नुजागोन नाथाय there is a way to overcome all this बेयावहाय मोनसे जोंनि गेजेराव मोनसे लामा दङ बेफोर गासैखौ बारग'नो हानायनि हाजो बायदि गिदिर समस्याखौ
खारनो हानायनि जोंहा मोनसे गोहो दङ लैथो बायदि गुवार समयसाखौ बारसिनो हानायनि सानस्रिनानै रैखा जानो हानायनि मोनसे जोंहा बेबायदि गोहो दङ बे जाबाय आरज जों आरजआव जों नांथाबनो नांगोन जों इसोरजों जों रायज्लायग्रा जानो नांगोन जों बयबो जों इसोरजों रायज्लायग्रा जानांगोन मानोना इसोरनि बाइबा बुंदों नोंसोरो आरज खालाम आरो बियो खोनासंगोन जों आरज खालाम आरो इसोरा जोंनि आरजखौ खोनासंगोन जों आरज खालामनायाव जों बोलोग्रा जानि बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो ओ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंगलांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंगलांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा
बावदों सारिगिदिं बुहुमनि गासै जाथाय